बुंखा VCDC chairman हिसाबै आङो बे बुंखा VCDCनि रायजो राजाफोरखौ लाफानानै बा VCDC मेम्बारफोरखौ लाफानानै आङो दिनै बाव पिकनिक जानाय हाबाफारि मोनसे लादों। बाव जोंनि VCDC एरियानि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा नुजाफैदों। जोङो जानायनि आइटेमा जों बेदर एसे होदों, ना एसे होदों। जोङो खुमब्रा गोमोनजों हांसो बेदरजों एसे संनानै जाहोदों। जोङो बे लाहार फाहारखौ जोङो सिन्था खालामलायनानै खालामदों। जोङो प्रत्येक बोसोरावनो हयथ' बिदि जाहोनो हानांगोन बा हानाया मोजां प्रत्येक VCDCयानो। आरो जोंनि बे UPPL दोलोखौ जाहाथे जों लाखिनो हायो, बे सिस्टेमै जों थांनांगोन। जों खावलायो, दिनैनि बिथांमोनहा बड'लेण्ड रादाबनिफ्राय आं लेंहरनाय लोगो लोगो फैनानै जोंनि बे जानाय लोंनाय हाबाफारि बा पिकनिकआव बाहागो लाफैनायनि थाखाय बिथांमोननिसिमबो आं साबायखर बावो। लोगोसे आङो बे जानाय लोंनायाव जोंनि मानगोनां EM उखिल मोसाहारि सारनिफ्रायबो एसे डनेसन हिसाबै एसे बिनानै लाबोदों। जोंनि 28 नं MLA मानगोनां जिरेन्द्र बसुमतारी, बिनिफ्रायबो एसे लाबोदों बा बाद बाखिखौ आंनो होदों। दा बे हिसाबै आं बे जानाय लोंनाय हाबाफारिखौ लादों। जोंनि मानगोनां BTRनि चिफ मानगोनां प्रमद बर' साराबो जाहाथे जोंनि जानाय लोंनायखौ एसे नाहरो आरो जों बेबादि जानाय लोंनायखौ प्रत्येक बोसोराव लानानै जाहाथे जोङो रायजो राजाफोरखौ एक गट लानो हायो, बेखौनो आं चिफ मानगोनां प्रमद बर'निसिम खावलायनाय थाबाय। आरो देग्लाय जोंनि बे जानाय लोंनायाव सोरबाफोर माने एसे मोनजालायैनि जाहाथे जेबो सिन्था खालामनो नाङा। जोङो जानाय लोंनायखौ जानाय समसिम जेरैबाबो बेबस्था खालामगोन। जों बे VCDCखौ हयथ' जौगाहोनो आखायाव लादों। आरो बे दिनैनि बे जानाय लोंनायनि जे पिकनिक स्पट, बे आंनिनो निजि आंनो खालामनाय। बाव प्रत्येक मानसिया मामाफ्रानो पार्टिफ्रानो हयथ' जाफैयो, जेबो उसुबिदा गैया। आं दिनै बावनो खालामदों। आंनि हिसाबै हयथ' आंनियाव बे पिकनिक स्पटआव जानाय लोंनाय खालामनाय बा मोनसे पिकनिक धरननि आङो VCDC हिसाबै गावनि जिनिस गावनि जायगायाव लानायखौ जाहाथे रावबो गाज्रि मोना, बेखौ आं खावलायनानै दोनबाय। जाहाथे दिनैनि बे जानाय लोंनायाव जाहाथे बयबो सन्थुस्थ' जानानै मालाबा हास्थायनायफ्राव जोंनि VCDC chairman हिसाबै लेंहरनायफ्रावबो आरो दले दले फैनानै जोंनि बे UPPL दोलोखौ जाहाथे मदद होयो, बेनि थाखाय आं साफ्रोमबो रायजो राजानिसिम दिनै जे नुजाफैनानै आंनि लेंहरनायाव फैनानै जा एसे होनो हादों, बेखौ जाफैदों, बेखौ आं बिथांमोननिसिम साबायखर बावदों। आरो जाय बिथांमोनहा जोंनाव फैनो हायाखै, जाहाथे बिथांमोनहाबो जाहाथे जोंखौ हयथ' जों खबर होनायावबो बिथांमोना फैनो हायाखै, जों हयथ' मालाबानि समाव सम मोनबा बिथांमोनखौबो लानानै बेबादि हाबाफारि हयथ' लानो।